잘난 너무 잘났고. Overhide rehabilitation center on a Yes, in a month, just love to can some teacher Japan and Japan. You go to a Manka, and getting Simon in Moharaga, going modern architecture, common vision to my thing, born public Java, guy as a pop run, and a player can get you know, I go to get Thailand money. Guy as a pop run, and a player can get you know, I go to get Thailand money. Tagusin media takutno, amena yakono, tuni ujara, sunno, ano, oksungan koni, sunno ya ini lagi, tai mo hastewa, oselelo jepro nahi tongna. Jo tono kaku polisi baca hamil ya kali, ini sini dua gram. Maharaja Vir Bikram Kishore Manikko Bahadur Bormani 117th Tomo যেদিন বাদ দিনতে जों আগরতলা টাউন কমিটি পিএফ তাই পিএফ नि सेंट्रल कमिटी আগরতলা রাজাখার दिनै বাদ देनि जे केक काटिं खामानि पड़े जों साइमानखा आरो जोंनि अर्फेन सेंटर दङ आमफ्रा हुमो आरो जों बरफनो फिसा साथाय याफारका बनि लगे हाय हाय ओ आमफ्रा एलाफोरानो आरो कैसा जोंनि रिलिफ सेंटर रिहेबिलिटेशन सेंटर आरो जों खायदिया हाय बरनगो जों फिसा जुबायसु एबं बरफनो जामुं खुनु लाखनो लागै जों गुवाग्राम बादे गलके अबदा पहिला ना आगिबदा सुबा खाबो हायके जों प्रत्येकटा बोसोरावनो अबहाय फैयो हयतो जों बेरायो अबहाय सुबा सुबि जायगा फानो जों ताकलाय टीएफ स्टेट लेभेलनि नि कथरखै खायाबानो जों सारा त्रिपुरा जोंनि टीएफ नि ब्लक लेभेलावनो जों मेसेज सिखा जानि ब्लगो जानि मतेखाय अबहायके जे हस्पिटालाव रुगि बायखाय सा बेराम माने क्लाइ टंनाय बरङ जाथाय केउ कुनु जागाव स्कुल निफ्राय सुबायसु अबहायके जत ब्लक लेभेलाव खालाय आगिबो खायो जों ताखौ जे द्राज बाय कुबल टंनाय रङ ताम साना मजन निन फाइसिंते औ अबनो सिनि गाहाम बिथिं सोलायदो लेखा सोलोंनायबो सोलोंयाबो जेता सिनि इयर्स युव समाज ताबो फेक जागनाय मानैयाव जावै फेक जागनाय मानैयाव कहाय देराव लायजा आबनो एक्चुअली बरक जे अबहायके देराव लाय दमानि आबो सिनि थांसुन थाङै तरै लगनानि जागाव गेबें जागो आरो ने हयते जों कुतुलै फायनानै जुदिनो देराव लाय थाखाय खलाय करथि आबनो सिनि समाजनि थानायानि अबनो कइमु जों बरकनो तामोखाय गाहाम कखाय सामानि बिसिंखै गाहाम सामुं खुंमानि बिसिंखै आरनो हयते जों दिनै गाहाम लाइफआव किल'मिटार बागै जों साक किबा जमा खालायो सारनि मुं आंनि मुं पुलेन देबबर्मा टिका एमप्लय फेडारेशननि प्रेसिडेन्ट नि लगते साब फायका आंनि लगि আগরতলা टाउन कमिटिनि प्रेसिडेन्ट सुधा बाबुता एवं बिनि लगिसं ताई आंनि सेंट्रल कमिटिनि जनरल सेक्रेटारि सुक्राम देबबर्मा चित्त देबबर्मा ताई आरो अ एलाकानि न सेंट्रल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट ताई जोंनि बुकुं संग्रा अब आंनि लगि जखन हामबाय